खुलुमबाय आं अनसुमै आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों एम्बु बेदरनि रेसिपि। बिदिब्ला एम्बु बेदर एवनो थाखाय जोंनो मा मुवा नांगौ जायो, मा मस्ला आरि नांगौ जायो नोंथांमोननो फारि फारियै दिन्थिलांनोसै आङो। एम्बु बेदर लाबाय आङो आधा किल'। नै बिनिफ्राय मस्लाफोरा नै बानलु गोमोन लादों आङो थाइबा, हाइजें लादों नै एसे, ओमफ्राय बानलु पाउडार लादों सामुससे, हालदै लादों 1.5 सामुस, ओमफ्राय सामब्राम लादों सामब्राम गोजा दरनै, तेजपात गांनै, संख्रिया टेस्टनि हिसाबै, ओमफ्राय लं लादों आङो गरथाम, ओमफ्राय जिरा सामुससे, ओमफ्राय गलमरिस गरनैसो, ओमफ्राय सामब्राम गुफुर नै एसे जिरनानै लाबाय, ओमफ्राय बियो मिट मस्ला। दायो सामब्राम गुफुर हाइजेंखौ देनानै ओमफ्राय हालदै मस्ला लगायनानै जोङो एम्बु बेदरखौ 5 मिनिट दोनसिगोन। 5 मिनिटनि उनावसो संगोन। फैदो बिदिब्ला मेरिनेट खालामनानै लानोसै। मेरिनेट खालामसै नै जोङो हालदै होग्रोनोसै खावसे, 1.5 सामुसनिखौनो खावसे हालदै होग्रोनोसै, ओमफ्राय संख्रि, संख्रिखौ नांजासे होबानो जाबाय। ओमफ्राय नै सामब्राम गुफुर पेस्ट बानायना लाबाय, ओमफ्राय हाइजेंखौबो पेस्ट बानायना लाबाय। दायो बेजों मेरिनेट खालामसिगोन एम्बु बेदरजों। लगायनोसै दायो मोजाङैनो। पास मिनिट दोननोसै आरो जोङो। लगायखांबाय नै 5 मिनिट उनाव फैफिननोसै। फैदो बिदिब्ला 5 मिनिट जाबाय। दा जोङो बेदरखौ एवनो थाखाय दायो जोङो पियासखौ हानानै लानोसै, ओमफ्राय जिरा बे लं बेखौ देनानै लानोसै। जिराखौबो जोङो एसे देनानै लानोसै, दोननोसै। जिराखौ आङो बारा गुन्दै देयाखै आरो थावाव होगोन नालाय। बार्नार अन खालामबाय आं नै, अरा जोंबाय। सारायखौ फज'नोसै आङो। साराया दुंबाय नै जोंहा। दायो थाव होनांसिगोन। थाव होनोसै आङो। बेदरखौ सिगां फ्राय खालामना लानोसै। थावा दुंथारबाय नै जोंहा। दायो जोङो बेदरखौ फ्राय खालामनानै लानोसै। हाई फ्लेमाव लाबानो जाबाय फार्स्ट फ्राय खालामनायावहाय। मस्लानि मोदोमनाया गोसारजोब्बाय। लोगो लोगो एरनो नाङा, एसे फ्राय जानो हो। दसेनि उनाव एरबानो जाबाय। थावा गिसिंगोन आं एसे। थावखौ माबानानै होदों, फिदिंनानै होदों। लोगो लोगो एरबा मोजां जानाय नङा नालाय।
गेसनि अरा गिदिरैनो दङ। आरोबाव खेबसे जोङो ओरै फिदिंना होनोसै थावखौ जाहाथे जेरावबो नाङो। दसेनि उनावसो बेखौ बेलथायनानै होगोन आरो जों खोस्लिजों। हाइ फ्लेमावनो दङ। दायो जोङो नायनोसै बोखाजायोना बोखाजाया। बोखाजाहांबाय, कालारा चेन्ज जाबाय नै। गोजा गोजा जाबाय नै। बेबायदि गोबा खोस्लिखौ लाबानो जाबाय आरो एवनाय समाव। ओमफ्राय अरा गिदिरैनो थानांगौ। हाइजें, सामब्राम गुफुर, मस्ला मस्लिनि मोदोमनाया गोसारजोब्बाय नै, मोदोमजोब्बाय। बेखौ गोजा गोजा फ्राय खालामना लागोन आरो जों सिगाङावहाय। मिडियाम खालामनानै होबाय आङो अरखौ। नै फ्राय जाहांबाय। गोजा गोजा फ्राय खालामनानै लाग्रोगोन आरो जोङो। आङो फ्राय खालामनायावहाय खोबना होआखै। खोबना होब्ला फ्राया मोजां जाया, नांथायो सारायावहाय, बेनिखायनो खोबना होनाङा। दायो जोङो बोखांनोसै, फ्राया जाबाय नै। हाफ फ्राय खालामना लादों जोङो। दा प्रसेस बाखि दंबायो। दायो जोङो बेयावहाय एसे थाव होदेरबावनानै बावनो सामब्राम बानलु बेफोरखौ एवना लानि। अरखौ गिदिर खालामना होनि। थावा दुंबाय नै जोंहा उखुन्दै खुलायलायबाय। दायो जोङो तेजपात बिलाइ होनोसै गांनै। ओमफ्राय बे बानलुखौ आङो एसे एसे हाखावनानै लादों नै, बानलु। बेनिफ्राय नै सामब्राम। मोजाङै एरना लागोन। एसे गोजा जाजासिम एवना लानोसै सामब्रामखौ। अरखौ गिदिरनो होदों आङो। बेयाव जोङो सामब्रामनि थाखाय संख्रि होगोन। दहाय बेदराव होखानाय जादों जोंहा, बेनिखायनो सामब्रामनि थाखायल' होनांगोन हालदै। हालदैखौ होजोबनोसै आङो। सामब्रामा एसे गोजा गोजा जाबासो जोङो जिरा देनायखौ होगोन। अरखौ फिसा खालामथारबाय आङो, ल' खालामथारबाय। दायो जोङो बेदरखौ होसिगोन।
मोजाङै लगायना लासिगोन। जा मोदोमखाबाय मस्ला मस्लिनि मोदोमनाया। जोङो दसे खोबना दोनसिगोन दायो। अरा एकदम ल' दङ। अरखौ फिसा खालामनानै जोङो 5 मिनिट खोबना दोनसै। 5 मिनिट खोबना दोननानै गेजेरावबो खेबसे जों एरबावगोन। नायनि जाबाय नै। दहायबो फ्राय खालामनानै लाखादों नालाय आङो। कालार चेन्ज जाबाय पुरा। जा मोजां जाखाबाय जारौ जारौ। नोंथांमोना रेसिपिखौ ट्राइ खालामनानै नाय, जोबोद गोथाव जायो। ग्रेभि जास्लायस्लाय बेबायदि फ्राय खालामबा गोथावसिन जायो। मोनबाय बेदरा। दाना जों गेसखौ बन्द' खालामना होनोसै। प्लेटाव सुखांसै दायो। ओंखामजों जानो रेडि जाबाय। रेसिपिया रेडि जाबाय। आंनि रेसिपिखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै हो अननानै। बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनसिगोन। बाय।